Journalist Association for Assam सुंदुयै जापानी एसी वर्ड्स एवार्ड गथायनाय हाबाफारि सिगां बोसोरफोराव होबोनाय बायदिनो बे बोसोरावबो जापाया 2025 मायथाइनि मोननो हानाय बान्थाफोरखौ दिनै आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरनि लास्ट गेटनि PWD कन्वेन्शन आरो ट्रेनिं सेन्टाराव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गथायनाय जायो। दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिफोर, राजखान्थिगिरि, देहा फाहामगिरि, महरगिरि आरो गुबुन गुबुन फोथारनिफ्राय गासै 46 सुबुंफोरनो बान्था गथायनाय जायो। मख'नाय जायोदि जापाया बे बोसोराव राजखान्थि फोथारनिफ्राय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारीनो सासे गोख्रों राजखान्थिगिरि महरै बान्था होनाय जादों आरो चिरांनिफ्राय दैनिक अग्रदूत खौरां बिलाइयाव खौरां दैथायहरग्रा आब्दुल मालेक आहमेदनो बान्था होनाय जायो। जर्नलिस्ट एसोसिएशन फर आसाम सुंदुयै जापानी एसी वर्ड्स एवार्ड गथायनाय हाबाफारि सिगां बोसोरफोराव होबोनाय बायदिनो बे बोसोरावबो जापाया 2025 मायथाइनि मोननो हानाय बान्थाफोरखौ दिनै आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरनि लास्ट गेटनि PWD कन्वेन्शन आरो ट्रेनिं सेन्टाराव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गथायनाय जायो। दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिफोर, राजखान्थिगिरि, देहा फाहामगिरि, महरगिरि आरो गुबुन गुबुन फोथारनिफ्राय गासै 46 सुबुंफोरनो बान्था गथायनाय जायो। मख'नाय जायोदि जापाया बे बोसोराव राजखान्थि फोथारनिफ्राय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारीनो सासे गोख्रों राजखान्थिगिरि महरै बान्था होनाय जादों आरो चिरांनिफ्राय दैनिक अग्रदूत खौरां बिलाइयाव खौरां दैथायहरग्रा आब्दुल मालेक आहमेदनो बान्था होनाय जायो।